Hi guys, खुलुमबाय बयखौबो अनजिमा बर' चेनेलनिफ्राय नोंथांफोरखौ ओमफ्रायहाय आंनि दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोना आंनाव सोङो जे आब' बहानि बा बाजैया बहानि मा खालायो मा मायो बेफोरबायदि बुहुदानि कुइसन सोङो नाथाय आं एन्सार हरजोबनो हायाखै स' दिनै आं स्पेसियेलि बे भिडिअखौ बेखौनो लाबोदों जे नोंथांमोनहा मा मिथिनो लुगैयो जे नों बहानि मानि मा खालायो माबायो इउटिउबनि अनगा नों मा खालामो बेफोरबायदि कुइसन नोंथांमोनहा आंनाव सोंहरनो हागोन ओमफ्राय आं शर्ट मुभिबो बानायो ओमफ्राय आं एसे एनै आङो सङोबो बाराबो मोजां आं कुक नङा थेवबो आं ट्राइ खालामो आं जेसेबांखिनि आं संनानै जायो बेखौ नोंथांमोननो आंनो देखायो ओमफ्राय आंनि भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोनहा माबायदि मोनो बेफोरखौ नोंथांमोनहा लिरनानै हरबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि आंनि माबाफोर जुदि भिडिअफोरखौ नायना जुदि नेगेटिभ मोनदोंबा स' नोंथांमोना बेफोरखौबो बुंहरजागोन जाहाथे आं नोंसिनि मथे आं ट्राइ खालामगोन चेन्ज खालामनो माने बेटार मोजां खालायलांनो थाखाय ओमफ्राय बेसांखिनिसै आरो आंनि दिनै बुंनो लागाया जाय आंनि बिखय मिथिनो लुगैदों कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना कुइसन सोंनो हागोन आङो नेक्स्ट भिडिअआव आं आन्सार होनो ट्राइ खालामगोन बे भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय आङो नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरो आं नोंथांमोननि कुइसनखौ आङो आन्सार होनो ट्राइ खालामसिगोन स' दिनैनि भिडिअआ आंना एसेनोसै बाय बाय लाभ इउ अल